तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानो गोनां खुंगा सेथि थान्दै जथुम्मानि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिया दिनै जालाङो। फैगौ 2024 मायथाइनि 4, 5 आरो 6 जानुवारियाव सानथामनि हाबाफारिजों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा सेथि थान्दै जथुम्मा आरो सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 30थि थान्दै जथुम्माखौ सुक्लाय सेरफां दख'रानि बेन्दोंनि निधवा गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनो गोनां गाहाय खुन्थियाखौ बिटिसिनि इएम रनेन्द्र नार्जारिनि आखाइजों दिनै गायसननाय जायो। गुबुन फारसेथिं दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बानेश्वर नार्जारि, तामुलपुर जिल्ला एबसुनि बानस गाहाय नेहाथारि मिलियनियार बर' लेङाइ आफादगिरि जिबनजिउ बसुमतारि, हारिमु नेहाथारि रानस्राव दैमारि, रायदाव आफादनि मासिगिरि, मावफुं मासिगिरि, गाहाय लेंथुमगिरि, गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि, सुक्लाय सेरफां दख'रा एबसुनि आफादगिरि, गाहाय नेहाथारि, बोसोनगिरि, मावथि बिबानगिरिमोनजों लोगोसे निधवा ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि, मोजां हामलायगिरि आरो रायजो राजाफोराबो बाहागो लादोंमोन। 4, 5, 6 खालारखालि तामुलपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि थान्दै जखनथाइ हाबाफारि आंनि समस्ति सुक्लाय सेरफांनि बे निधवा होननाय बे जायगायाव जागोन आरो बेवहाय आंखौ बानजाय आफाद आरो तामुलपुर जिल्लानिफ्राय आंखौ बे गाहाय खुन्थिया गायसननो थाखाय बे हाबाफारिनि हांख्रायदोंमोन। आं दा बे हाबाफारिखौ मावबाय आरो आसा खालामदों बर' हारिनि जोंनि गारनो हायि बर' फरायसा आफाद जोंनि हारिनि सिनस्रि बे आफादनि बेयाव थान्दै जखनथाइ जागोन। आं आसा खालामदों बेयाव जोंनि हारिखौ आवगायलांनो थाखाय गोबां माने डिसिसन लागोन आरो बे डिसिसननि गेजेरजों जोंनि हारिया जिखिनि दा आरो जों आवगायनायाव जोंहा माबा मोनसे मावनो गोनां हाबा दंबावो रायजोनि गेजेराव आरो बेखौ माने बर' फरायसा आफादा बे थान्दै मेलाव डिसिसन लानानै जोंनि हारिखौ आवगायलांनाय मोनसे खामानि बा जागोन साक्सेसफुल खामानि बे हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौ आसा खालामदों। आरो बानजाय आफादा बे हाबाफारिखौ खुंनाय बे जोंनि जायगानि ओनसोलनि बानजाय आफाद आरो बानजाय आफादनि खामानि बिथांमोना बिराद खस्थ' खालामनानै बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय बानजाय आफादखौ दादों। आसा खालामदों बानजाय आफादजों जोंनि बे रायजोनि गासैबो बर' हारि अनफावरि रायजो राजाखौ खावलायदों जाहाथे बे हाबाफारि खुंनायाव जि हायो जाहाथे जाथिनि सार्थआव जाहाथे बयबो हेफाजाब खालामलायो जाहाथे 4 आरो 5, 6 खालारखालि थान्दै जखनथाइ जे बोसोरारि जथुम्बा तामुलपुर जिल्लानि बे जाहाथे मोजाङै मोजां जाफुङो आरो हारिनि जौगानायाव जाहाथे बयबो हेफाजाब खालामनो फासयनो नाङा आं बेखौ खावलायदों रायजोखौ बयखौबो। थारैनो दिनै तामुलपुर जिल्ला एबसुनि जि जानो गोनां सेथि थान्दै जखनथाइ आरो सुक्लाय सेरफां दख'रा एबसुनि 30थि जि थान्दै जखनथाइ बेजों लोब्बा लाखिनानै जि गाहाय जि पेन्डेल साइना बेनि जि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारि बेजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै मोनसे गाजा गोमजायै जि हाबाफारिखौ खालामनायनि थाखाय आं गिबियावनो जोंहा बानजाय आफादनि आफादगिरि लोगोसेयावनो माने गाहाय नेहाथारि आरो बायदि बिबानगिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों। दा दिनैनि जि तामुलपुर जिल्लाया मोनसे गोथार सानखौ लानानै जोङो फैबाय थानाय जानुवारिनि 4, 5, 6 बे खालाराव जि मोनसे फुल फ्लेजेड कनभेनसन थान्दै जखनथाइ बेखौ जों मावफुंनो थाखाय आखायाव लादों। दा बेनिनो दिनै गाहाय खुन्थिया गायसननायजों जोङो बेखौनो मेसेज होनो सानदों जे तामुलपुर जिल्लाया दिनै सेथि बोसोराव आगान होसिगोन। बेयो मोनसे जारिमिनारि सान जागोन होननानै जोङो दिनै तामुलपुर जिल्ला एबसुनिफ्राय फोरमायनो सानो। आरो नैबे सुक्लाय सेरफांनि जि मोनसे निधवा ओनसोल जाय बर' फिसाफोरा बेवहाय जोबोद सिगां बोसोरनिफ्रायनो बेवहाय गाजा गोमजायै रायजो जागासिनो दङ आरो जोङो बे जारिमिनारि मोनसे तामुलपुर जिल्लानि जि सेथि थान्दै जखनथाइ बेनि गेजेरजों जोङो बेवहाय गोबां हाबाफारिफोरखौ लानानै जोंनि जि बर' हारिनि जि मोनसे जौगासारनाय हाबाफारि बेखौ निस्सय बे थान्दै जखनथाइनि गेजेरजों जोङो मोनसे मोजां माने मेसेज लाबोनो हागोन होननानै जोङो सानदों। आरो बेनि गेजेरजोंनो जोङो साननैनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेवहाय फार्स्ट खालि जोंहा बेवहाय जि मोनसे सेमिनार दिनै जोंनि बर' समाजनि गेजेराव बा सारा बुहुमावनो मोनसे ओरैबायदि जेंनाया नुजाफैदों जाय दिनै माने मोजां मानसि दानायनि सोलायै जोंहा फरायसाफोरखौ जौगासार होनायाव जि मोनसे ड्राग्स जौ जुवा बिनि जि साग्लोबनाय बेयो जागासिनो दङ। दा बेनि सायाव जोङो मोनसे नैबे ओनसोलनि बा बर' रायजो राजानि गेजेरावनो जोङो फरायसाफोरखौ जौगासार होनो थाखाय बे ड्राग्स जौ जुवानिफ्राय मोनसे
माने गोजानाव दोनहोनो थाखाय जोङो मोनसे मोजां सेमिनार लानाय जादों। बेवहाय जोङो मोजां सुबुंफोरखौ लिंनानै बे हाबाफारिखौ लानाय जागोन। आरो जि मोनसे 6 थारिखआव जोङो गेवलां मेल लानाय जादों। बै गेवलां मेल खालि जोंनि मोजां आलासि जोंहा गाहाय आलासि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बिथांखौ जोङो कनसेन्ट लाखानाय जाबाय। बेजों लोगोसे जोंनि जि ओनसोलाव जोंहा जौगासारनायनि हाबाफारि मावफुंनांगौ दङ, बेनि सायावबो जोङो मोजां आलासि लिंना लाबोनानै जि मोनसे फैबाय थानाय जि मोनसे सुक्ति, जोङो जि मोनसे बिटिआर सुक्ति, बिनि जि इमप्लिमेन्टखौ जाफुंसारनांगौ, बेनि थाखाय जिखिनि मावफुंनांगौ दंबावो बेवहाय जोंनि बर' रायजो राजाफोरा जिखिनि बाथ्राफोरखौ दिनै मिन्थिनांगौ दङ, बे बाथ्रा मिन्थिनाय जि मोनसे मोन्थाय, बेखौबो बै सानखालिनो निस्सय बे रायजो राजा ओनसोलनि रायजो राजाया बे सानखालि जोंहा मिन्थिनो थाखाय खाबुखौ मोनगोन आरो जोंनि गाहाय आलासि बिथाङा बे मेसेजखौ होलांगोन। आरो बेबायदिनो जोङो साननैनि हाबाफारिनि गेजेरजों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा माने हारिमु बिथिं, माने खेला गेलेनायनि बिथिं, बेबायदिनो थुनलाइयारिनि बिथिं, सुबुं सम्पद दानो थाखाय मोजां हाबाफारि लानानै जोङो साननैनि हाबाफारिनि गेजेरजों तामुलपुर जिल्ला एबसुआ बे सेथि थान्दै जख'न्थाइ, बेवहाय गिबिसिन जोंहा मेगाजिन जि जारिमिननि आगान, बे मोनसे जारिमिनारि जागोन, सेथि बिसान जागोन। आरो बे मेगाजिनखौबो जोङो गिबिसिनै नैबे थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों जोङो बरननाय जागोन। आरो बेनिखायनो आङो गासै बे ओनसोलनि रायजो राजा, सारा तामुलपुर जिल्लानि जोङो बर' रायजो राजाफोरखौ आङो दिनै खावलायहरनो लुबैदों, जाहाथे बे हाबाफारिखौ एबसुआ मोनसे हारिनि सानस्रि, बर' हारिखौ जौगासार खालामनो थाखाय मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ अराय समबो जोङो अनसायनांगोन। आरो बर' रायजो राजाफोरा बेनि थाखाय अराय समबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जे अनसायनायाव सानफ्रोमबो सांग्रां, बेखौबो जोङो दिनै जोंनि बर' रायजो राजाखौ अराय वेलकाम खालामनो लुबैयो। आरो बे बाथ्राखौ जोङो रोखा होननानैबो बुङो। ओंखायनो गासै रायजो राजा तामुलपुर जिल्लानि जि बर' रायजो राजाफोरखौ बै सानखालि जिहेथु 5 आरो 6 बै सानखालि नैबे सुक्लाय सेरफां ओनसोलनि जि निदुवा, बेवहाय बयखौबो लैहोर फैनो थाखाय आङो दिनैनि बे गोथार सानाव गाहाय खुन्थिया गायसननाय बे हाबाफारिनि गेजेरजों आङो बेखिनि बाथ्राखौनो दिनै फोरमायहरनाय जाबाय। फैगौ 4, 5, 6 तामुलपुर जिल्ला फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जथुमा थान्दै जख'न्थाइ, बे थान्दै जख'न्थाइजों लोगोसेनो सुक्लाय सेरफां दख'रा एबसुनि 30थि जि बोसोरसालिया जथुमा, बेखौ जयैनो खुंनो आखायाव लानाय जादों। आरो बे मेलखौ सुक्लाय सेरफां ओनसोलनिनो निदुवा गेजेर फरायसालि बे गेलेग्रा फोथाराव खुंनायनि थाखाय दिनै बे 7 अक्ट'आव माने गाहाय खुन्थिया गायसननाय जादों। बे गाहाय खुन्थियाखौ जोंनि ओनसोलनिनो EM रनेन्द्र नार्जारिया दिनै गायसननानै होबाय। जों आसा खालायदों बिथांनि हेफाजाबजों आरो जोंनि, आं दिनै अकल सुक्लाय सेरफां ओनसोलनि रायजो राजाखौल' आं आह्वान खालायाखै, दुलाराय तामुलपुर डिस्ट्रिक्ट एलेकानि गासिबो रायजो राजा आइ आफाखौ जाहाथे बे बोसोरसालिया जथुमा जि खुंगोन, बेहाय जाहाथे जोंनि बे बानजाय आफादखौ जथेस्थ' सहाय सहयोग खालायहरगोन एबा होगोन होननानै आं आसा खालायदों। आरो जाहाथे जों प्रतिथु ओनसोलाव ब्लक वाइजआव नायबा फरायसा आफादनि जि दख'रा आफाद दं, बे आफादफ्रावबो जों हाबहैनाय जागोन। बिथांमोना जोंखौ बेसेबां सहारि होयो बा बेसेबां सहाय खालामो, बेखौ जों नागिरदों। आरो जों बावैनो जों ओंखारलांगोन। दा जेखि जादोला जोंनि ओनसोलनि सुक्लाय सेरफां ओनसोलनि गासिबो आइ आफाया जाहाथे बे थान्दै मेल खुंनायाव एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जथुमा, बे मेलखौ खुंनानै जाहाथे फरायसा आफादनि जि मावनो गोनां जि थांखि, बेफोर थांखिखौ जाहाथे जाफुंसार
होयो बेखौनो आसा खालामनानै आंनि बे दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननाय सुंद' बिबुंथिखौ आं बेखिनिखौनो